मा जाबावनांगौ बस माथो बेदरजों जौजों मोनलोंथारला औ बस बस खावनायनि माबा बेबस्था खालामनांसिगोन नंगौ नामा खावब्ला होमबाथ' प्लेनिंआ बिराद मोजां नोंगौ बस नाथाय सोरनिखौ खावनो जाथि बेखौनो जिंगासिलायबाय नों बस बहा मोनो दाउखौ जाथि माथो खावनो थांबानो होसो हरजायोसो माबा बस गाबोन जोंनि न' खाथिनि आदै जाम्बुआ न'आव थाया मानो थाया जाथि सरि आंबो बावदोंसो बस गाबोन बिसां गिदिर थांजोबगोन गाबोन रबिबार ना ओंखायनो गाबोन खावना मानो जामगावनि दाउखौ ओहो दिनै खावथाराखौ बयबो सिखारखो हैद बुजानाय नङालै बेखौ गरम गरम खामानि मावनाङा खावब्ला गाबोन फुंनि 10:30 सफैजोबनांगौ जोंनि आदायाव बयबो आंनिबाथ' गाबोन फुंनि 5टायावनो है हाबाग्ला बे बिदिजों जायो बे सिखारजोबदो बयबो थौनोसै बस सफैजोबबायमोन गासिबो बस मेरगमा फैयासै मेरगम फंबाय बियो आसामास र' बिदिबा खामानिखौ मावसै थौ जाथि आरो खावब्ला दाउआ लायदो थौदो जोंहा जोंनि आदायाव सेग्राफोर मा खावब्ला खावबि बे दाउआ सोरनि नोंनो मा नांगौ सेग्रा मा जाखो जाथि बस हाग्रा दाउआ दोनैलाय सेंग्राफोरा फैजोब हाग्रा जाथि This is the future. Jangan lah. Salah aku cari nasi le. Kau jangan deh.